Hello Lwgwfar, गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरनाय जाबाय। ओमफ्राय आं दा कलेजाव दङ। स' जोंना कलेजाव फ्रेशमेन खुंनो नागिरदों आरो ओमफ्राय जोङो हर थाखाबाय ओमफ्राय मर्निंआव नै खामानि मावगासिनो। स' दिनै मर्निंनिफ्रायनो भिडिअआ ब्लगआ जालांबाय थागोन आंना। स' नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायफालांबाय थादो। स' नै जोंना 8 फ्रेशमेन ससियेल डे 2023 ना। ओमफ्राय नै जोंना लोगोआ बिलुन खागासिनो। मर्निं सिबाया फुंनिफ्रायनो बिराद खस्थ' खालामदों। नै बिथाङाबो हेल्प खालामगासिनो बेनाव। नै बेया बिराद मोजां नायगासिनो बिलुनबो हरगासिनो। ओरै खालाम होयो आरो बियो। खोन्थाबाय थायो। स' नैबावबो साजायगासिनो। बिबार साजायदों मालाय नै। थ' नै जोंना कलेजनि भिउआ बेनो। स' जोंना कारपेट बनो गोनां दंबावो नैबेयाव। साजायग्रोनानै दोनबाय आरो जों। स' गाइस नै बेहाय जोंना वाल मेगाजिन साजायनानै दोनदों। जोङो बे खामानिखौ हरावनो मावनानै दोनखाजोबदोंमोन। ओमफ्रायो मर्निंआव जोंना प्रिन्सिपाल सारा फैनानै बेखौ बेखेवनो नागिरबाय। स' नायलांबाय थादो भिडिअखौ। मोजां नै खन्थाइ लिरथारदों। जोनोमनि मोननांगौ बान्था खौसे जा खौसेथि। ओमफ्राय मा लिरबावदों? उजिगासे जिउनि लामानो जिउनि दिङा आंनि। सिगांखौथ' खोनाबाय जानांगौ ना जोंनि कलेजनिया एटलिस्ट खेबसेबाबो। अके खोनायाखैबा खोनासंदो। गैयामोन गोसो सिङाव समायना लोगो मोननायनि सिगां गैयामोन गोसो सिङाव समायना गानखौ लोगो मोननायनि सिगां गिलिर फैयो बुरखाय फैयो नों आंनि जिउखौ एदाव फैयो राइदाव फैयो नों आंनि बे अननायखौ। बेलासि समा जारां सानहाबनायाव सांग्रेमाजों नायदों गोसोआव गोसोखाङो आं दिनैबो दाबो सिमांनि सावगारि नोंनि। 6.5 hours later.